menjadi aku kan ada nah Eko, isop katam karena pada jeli-jeli hano. Ayo dulu masih usai. Kan bisa. Usai so video. Kamu dengar kesana dulu punya size nang ibu. Ngam, isi modang jilbab mana isi modang kau mana lain. Nah, umar rasa kesana ye, nah ye isi malah. Ini gila aja, hagi aja. Hagi lain bapak dami sini wah, serba-serba. Kasum lian tarangan. Ando, kena kan mereka boleh saya. Yang gue dokter aku kena hengkok. Jadi itu kayak gitu. Nó là lục lắc lục lắc hơn lục lắc các mày khác mà thêm giả hả cái thằng của cái đường là cái nào đây rồi cô này đang có mặt đấy đại cái đường là cái gì cái này mình đây mà làm cái này đó cái này cái đường nó bằng cái cái gì bilai खाखांबाय जोंहा ना मादै ओइ नोंना थसुगासिनो बिलाइ खाखांबाय दा अर नै अर साइदाव ओइ नै अमानो आदार रुदों अमानो आदार रुगासिनो बेयाव अरना होदों मादैया ओंखाम संबाय मादैखौबो बारा मा खस्थ' होला ओंखायनो ओंख्रि मोनसेल' संबाय मादैखौ थांफिननो हागोन ना जोङो जायै लोङै थांफिनसै आरो मादैया मा होनो बिलाइ खानो मोनासै नालाय खामानिखौनो मावनाय बायदि मोनासैनो दिनैहाय माने खामानि मावबाथ' बेहा 9टा 10टासो जाखायोनो ओंखायनो आरो दिनैहाय थाब जोब्बाय नालाय जों सानै फैनानै थाब खानानै खाना होखाबाय नालाय ओंखायनो आरो मादैया फैनानै अमा आदारबो रुबाय अमायाबो माबाखा मादैना आयौ डेन्जार गिदिर गिदिर नै कफि रुदों इयाव कफि गांखं ओमफ्राय माने बेयाव दा ओरै मा होनो एंखुर ना माबा रेसन माइरं इदि होफासिगोन खोमा आरो माने कफियाबो थोजोबखाया नालाय ओंखायनो बिदि खालामो गुन्दैजों लोगोसे एसे एरनायनि जि गिदिरखा नै साननैसोल'सो थांनाय बियो माथामा साननैसोल'सो थांगोन बिदि आरो ओंखाम जानोसै ओंखाम खुरबाय नै मादैया बियो आलु बयलार ओमफ्राय फुलकबि जानोसै बियो दुन्दिया बाथोन संहोखायासै जोङो मादैखौ बांद्राय दालि आयु गेलासा मासि गिदिर नामि जानोसै फैदो ओंख्रि हायग्राया आमि दे हायना हो आमि हायना हो ओंख्रिफ्रा ओंखाम सोनाया नायदो सुमफ्रामारि जासाबाला बेखौ जामारनोसै जाबाय जाहोनोसै नै नाखौ सङासै गोथावनो हममारासै रोखोमनि नाखौ